जोङो खान्थालगुरि पन्साय आफादा थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिबोगासिनो दङ। देग्लाय 8थि फारिया आगान होबाय। जोङो खान्थालगुरि पन्साय आफादा दहाय फुंबिलि समनिफ्रायनो जोङो फिरफिला दिरहोनाय आरो सावगारि आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे जोंनि माखासे गथ'फोरनि गेलेनाय आयदा लोगोसे थुनलाइयारि आयदा बेफोरखौ जोङो फोजोबनानै लादों। बेनि अनगायैबो जोङो दायो गेवलां मेल जोङो गेवलां मेल जागासिनो दङ। बे गेवलां मेलनि गेजेरजोंनो थांनाय 2025 मायथाइयाव HS हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा आरो 2026 मायथाइयाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ जोङो बे खान्थालगुरिनिफ्राय जोङो पन्साय आफादनिफ्राय जोङो बरायनाय जादों। लोगोसे जोङो जोंनि गामि ओनसोलाव आबादजों सोमोन्दो गोनां आबादजों थांनानै थानाय सुबुं जोङो न'खरफोर, बिनि थाखायनो जोङो दिनैहाय जोंनि बे मेलनि गेजेराव जोङो सासे जाफुंसार आबादारि जों लेंनानै लाबोदों। बिथांजों जोङो मोगा मोगि जोङो सावरायलायनाय लादों। जोङो मिजिंथिदों जोंनि हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसारगोन। आङो बेखिनिखौनो बुंदों।